Sir, we would like to hear some words from you. Bodoland Dance Floor and Film Society बानायनायाव The Bodoland Dancing Star Season 2 दा बेनिनो मानगोनां चेयारमेन बिथां लोगोसे बेवहाय आलासि महरै लेंहरजानाय मानगोनां आलासि बिथांमोन आरो बिजिरगिरि महरै बाहागो लाफैनो हानाय बिनानाव परिनिता स्वर्गियारि and respected Ento George from Malaysia आरो बड'लेण्ड डेन्स फ्लावरनि गासै मावथिनि बिथांमोन गिबियावनो नोंथांमोना आंखौ बेवहाय आलासि महरै लेंहरनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय दा जियानो जाथों मोनसे ससाइटिजों बानजायजानाय नैबे कम्पिटिसनब्लाबो नैबे फैसालियाव गाखोनानै आं बे कम्पिटिसनखौ मोनसे नेशनेल लेभेलनि कम्पिटिसन बायदि मोनदों आरो खोनादों बे कम्पिटिसनाव दाख्लैनिफ्राय जाबोबाय थानाय सिगांनि कम्पिटिसनफ्रा जोबोद मोजां जाबोदों जोबोद टाइट कम्पिटिसन जादों मानोना जोंनि गेजेराव दिनै माखासे टेलेन्ट ओंखारबाय आरो दिनै बिथांमोना जोंनि जेनेरेसननि टेलेन्टखौ फकासाव लाबोनो थाखाय जाय इनिशिएटिभ लादों बिथांमोननि थाखायबो आं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय दा आङो गासै बादायारि बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों दे दिनै बड'लेण्ड डेन्स फ्लावर एन्ड फिल्म ससाइटिनि नैबे स्टेजआव गाखोजेननाया नोंसोरनि फार्स्ट स्टेप जाय स्टेपखौ साफ्रोमबो बादायारि साफ्रोमबो देरहासार बादायारिफ्रा बे गुदि लेभेलनिफ्राय फैग्रोनो गोनां जायो दिनै नोंथांमोना नैबे स्टेजनिफ्रायनो इयुनाव नेशनेल लेभेलनि स्टेजसिम थांगोन आरो बेवहाय देरहासार जानो हानाया नोंथांमोननि थाखाय बिराद गिदिर मोनसे थुलुंगा जानानै थागोन आं बेखौ आसा खालामदों खिन्थु बेवहाय देरहासार जानायानो जोंनि थाखाय साफिसियेन्ट नङा आरो जोंनि नेशनेल लेभेलाव देरहासार जानो थाखाय जोंनो हार्ड वर्क एन्ड योर डेडिकेसन बेखौ गोनांथि जायो जों हार्ड वर्क खालामनांगोन गावखौ बावसोमनो हानांगोन आङो गिबियाव परिनिता स्वर्गियारिखौ पहले बार परिनिता स्वर्गियारि को दिल्ली में बोला था परिनिता स्वर्गियारि के साथ जेला परिनिता स्वर्गियारि को लोगो मोनजेनदोंमोन दिल्ली टु बड'लेण्ड शुटिं खालामनायाव सासे ओरैनो साधारन हिन्जावसा जेरै बेवहाय माखासे साधारन हिन्जावसाफोर दं आरो माखासे बादायारि साधारन हिन्जावसाफोरबो दङ बेबायदिनो आं बिथांखौ दिल्लीयाव लोगो मोनदोंमोन सानफ्लांनो हायाखैमोन जे बिथाङा मोनसे समाव DIDआव बाहागो लानानै देरहासार जागोन आरो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि सासे मोसागिरि जानो हागोन बेखौ मालाबाबो सिन्था खालामाखैमोन दा आङो दिनैनि गोदान बादायारि बे स्टेजआव बादायनाय बिथांमोनखौ बुंनो लुबैदों जे नोंथांमोननो जोंनि बे स्टेजआव मोसानाय नुदों बयबो मोसानायखौ नायगोन खिन्थु जों सानफ्लाङा जे नोंथांमोना बे स्टेजनिफ्राय जे फैगौआव बेनिफ्राय गोजौसिन स्टेजसिम दावगालांनो हागोन आरो देरहासार जानो हागोन जेरै परिनिता स्वर्गियारिखौ आं सानाखैमोन नाथाय दिनै बिथाङा दिनै देरहासार जाबाय सासे साक्सेसफुल डेन्सार जाबाय आं आसा खालामदों बेवहाय बादायनाय साफ्रोमाबो बेखिनि क्वालिटिया दङ नाथाय गावनि सायाव सोनारगोन दा जियानो जा बे जोंनि गोदान जेनेरेसननो बड'लेण्ड डेन्स फ्लावर एन्ड फिल्म ससाइटिया बे प्लेटफर्मखौ होनायनि थाखाय आरोबाव फिन खनसेबाव बिथांमोननिसिम आं साबायखर बावहरदों आं गोलाव बुंनो सानाखै मानोना नोंथांमोना मोसानायखौ नायनो बेवहाय जमा जाफैदों आरो बादायारि बिथांमोना बादायनो थाखाय थियारि जानानै दङ दा आंनि खामानियाथ' नोंथांमोना मिथिखागौ कमेडि डायलगसो फैयो होननानै एसे गोरोबा मोनबाय दं आं दा लेक्सार होनायखौ दा खोथाया जाहैबाय मा एसे डायलग होनायखौबो गारबाय रायजोफोरनि निमाहा बिदों माने आजिखालि कमेडि डायलगखौ होयोबाथाय सोरनियावबा थारमाने सिलायनि मुलि जानानै बिखायाव थ्रोब हाबहैगारनोबो हाबहैयो आरो दा ओंखायनो आमेरिकायाव मोनसे स्लग सोलियो आथिखालाव
We laugh at comedian and listen to politician, but now we laugh at politician and listen to comedian. तारमाने comedian फोरनि खोथाखौ गोसो होनानै खोनासंग्रा रायजोफ्रा माखासे मानसिफ्रा सिरियास जायो। बे political leader फोरनि डायलगखौसो मिनियो। दा नोंथांमोना बिसोर बुजिदोंमोन। दा जियानो जादोला आङो बिथां चेयारमेनखौ आं फैसालियाव लेंहरदोङो। दा जोबनायाव साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरबाय। बावहरनानै दिनैनि बे बड'लेण्ड डेन्सिं स्टार 2017 सिजन 2नि ग्रेन्ड फिनाल दा बेखौ बेखेवनानै होबाय होननानै आं फोसावबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।